गिबियावनो आङो बयनिसिमबो दिनै नेशनेल प्रेस डे नि दिनावहाय जेसेबांफोर माने जोंनि खौरांगिरिफोर दङ बिसोरनिसिम आंनि गाहाय हामलायनाय आरो अननाय सिबिनाय बावहरग्रोबाय। दिनैहाय नेशनेल प्रेस डे खौ लोब्बा लाखिनानै दिनै जोङो माने मैयानिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै नेशनेल प्रेस डे फालिदोंमोन। दा दिनैहाय नैथि दिननि हाबाफारि हिसाबै जोङो क'क्राझार प्रेस क्लाबनि बे लांगोनायावहाय दिनै जोङो फ्लेग हस्टिं खालामबाय। दा बिनि उनावहाय जोंहा माखासे मेहेरगोनां रिपर्टारफोर जोंनि माने बिटिआरनि मोनब्रै जिल्लानिफ्राय गुबुन जायगानिफ्राय जोंनाव माने खौरांगिरिफोर सफैदों। बेवहाय जोङो दिनै जोंनि माखासे प्रब्लेमफोरखौहाय मारै माबानांगौ, जोंनि निरापत्ता, जोंनि सेफ्टि सिकिउरिटि आरो जोंनि माखासे मोननांगौ बिनि सायाव जोङो गुवारै सावरायगोन। आरो आङो बयनिसिमबो बेखौनो खावलायनाय जायो जे जोंनि जे खौरांगिरिफोर दङ बिसोरनिसिम आरो आङो खेबसेबाव गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय। आरो बेबायदियैनो जोङो ज'यैहाय मावलांबाय थागोन, बेखौ मिजिङैनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। लाइमोनफोरा खौरांगिरि जानो ओंखारबोगासिनो, सिगांबोगासिनो। माखासे जेरै जोङो खौरांगिरि जानोबाथ' गिबियाव जोङो माने जुदि माने डिग्रि थायोबा मोजां, जेरै माने जार्नालिजम एन्ड मास कमिउनिकेसननि डिग्रि थायोबा मोनसे माने गावनावहाय मोनसे एक्सपिरियेन्स जानानै थायो। आरो मोनसे बिराद चेलेन्जिं जब बियो। बेवहाय नोङो माने गोबां सानफ्रामबो आलदा मानसि, आलदा स्ट'रि, सल', आलदा नोङो एंगोलनि, पलिटिक्सनि, हिउमेन माने साइडनि, नोङो माखासे ससाइटिनि नों बेवहाय लिरनांगौ जायो, बुजिनानै लिरनांगौ जायो। बेवहायनो जों एखमबा गोबां खैफोदनि मोगा-मोगि जानांगौ जायो। नाथाय बेनो मोनसे बे जार्नालिस्टफोरनि मोनसे मा होननांगौ आङो एसे कालारफुला बेनो दि जोङो आलदा माबायो। बाव बे चेलेन्जिंआनो जोंनि जबखौहाय आरो माने मेहेरगोनांसिन बानायो। आरो नंखायनो जाय गोदान जुदि जार्नालिस्ट जानो फरायनायखौ आङो बिसोरखौहाय बरायो। आरो बेजों लोगोसे बेखौहाय गियाबालानो हमथालांनानै थानाया गोनांथि। आरो नों इसेबां एक्सपिरियेन्स जालांगोन, इसेबां फुराना जालांगोन, नों बे जार्नालिज्म बे खालामनाय बे नोंनि खौरांगिरि जानाया नोंनि थाखाय। आरो नोङो मोनसे इन्टारेस्टिं नों मोनलांगोन। आरो बेल' नङा दि नों जार्नालिज्म खालि खौरांगिरि जायो, बे नङा। बेखौ फरायनानै जोङो साप'ज पाब्लिक रिलेसन अफिसार, PROफोर मेरला माबा दङ दाथ' माने गोबां बिभागावहाय दङ। जेरैहाय नोङो NHMनि मेडिकेलावहाय नोङो मिडिया एक्सपार्टनि थाखाय नोङो बे जार्नालिज्म माबानाय नांगौ, बिनि एक्सपिरियेन्सआबो बिराद गोनांथि। नोङो इनफरमेसन पाब्लिक रिलेसन जेरै PROफोर जायो, बेवहायबो नोङो बे सिनियर जार्नालिस्टफोरनि सायाव मोनसे माबा थायो, खथा थायो। बेबायदिनो गोबां माबा दङ। ओंखायनो जाय माने जोंनि फंबाय बिनानावफोर जाय नैबे इयुन जेनेरेसन फैनो नागिरदों, आं बेखौहाय बरायो दे नोंस्रा जुदि बेनि फिल्डआवहाय जुदि इन्टारेस्टेड दङबा नोंसोर फैनो हागोन। दाथ' आरो जोंनि बर'फोरनि गेजेरावहायबो गोबां खौरांगिरि ओंखारबोबाय। आरो माखासे सिनियरफोर बिसोरनिफ्रायबो जोङो दा सोलोंनो हागोन। दा बेनो आरो।